मोखां मोखांब्रा। दा होदो दे। सुरु गोनांखौ दुगालै। लास्टआव फैग्राया लास्टआव फैग्राया। गारनानै मालायखौसो जाबावबाय। बिसोर खयथायाव? इलेक्सन नै जांगिला इलेक्सन डिउटि बिडिपिनि जांगिला ओइ जांगिला। जायाखै जायाबा थांफिनसैलै सोमखोर मोनसोबाव नामा? I card दंसै ना। औ जोंना I card गैया ओंखारलांखादोलै लाइनाव बेखारसो थागोन। आंनाव गैयालै। I card नांगौ। नै गोजांदों उदैया। बेनि मबाइलखौ केमेराखौ एफ'ना होनांसिगोन मिथिबाय। खानायाबो गोजांदों। दाखालि हिनजावजों बुख्रुबजानानै बिराद मोजां मोनदोंमोन आङो। हिनजावजों बुख्रुबजानानै। बेखौनो बेखौ नुदों नामा? दिलीप ब्रह्म। हामालै बोरायफोरखौबो। बरा आंना फाननायसोलै सोर बेसेबां होयो दाबो दा। हनै बाजैलायनाय। मबाइल दसे होनब्रा। राजा दारिया खय बोसोर जाखो नालाय? मोनबावबायसो नै दोंनै गोमोन दंबावो फुथुवा होननानै। इलेकसननि माबायावसो लाइनावसो दं नामा इलेकसन होनो? इदआव थफि बायबावनोसैसो आं बांगालफोरनि गुफुर गोथांसो गुफुरा जायालै। जौ लोंनाया। थालिर दंना फन हरनानै नाय खयथा जाखो बिदिलायनानै। अखा बासखा फै जायगा सिलायनायफ्राव खेब्रा रोङालै नोङो। जौथुआवसो लायबावलायबावदों।